हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। लोगोफोर, भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां। लोगोफोर, दासान्दि एसेबां अखा हानायजों गोबां सुबुंफोरनि गोबां जेंना जेंसि लाबोबाय। मानो होनोब्ला गोबां जिल्लाफोरावनो जोंनि आसाम हादराव दैबाना, गिलु बालु दैबानाजों साग्लोबजानानै दं। बुंनो थाङोब्ला जोंनि आसाम हादरसायाव गासै रायजोआवनो दैबानाजों साग्लोबजानानै दं होननानै बुंजायो। मानो होनोब्ला दासान्दि गोबां अखानि जाहोनाव गोबां सुबुङानो दुखु खस्थ'नि गेजेरजों सहायनांनानै दङ। नाथाय जोङो बेफोरबायदि आरो हाबाय थायोब्लाथ' आरोबाव जोङो गोबां खस्थ' मोनबावगोन। मानो होनोब्ला थानाय जानायफोरनिफ्राय लानानै मोसौ मोसा, अमा, दाउ, बोरमा बोरै लाखिनो हागोन? जोङो दा गोबां जायगाफ्रावनो नुदों न'फोरखौनो गासैबो लोमजोबनाय। दा जोंनि जायगायाव एसेबां जायाखैब्लाबो गुबुन जायगाफोराव जों नुगासिनो गोबां दैबाना जानाय, दैबानाजों भुगिनांनाय। जानाय थानायफ्रावबा सरकारफोरनि हेफाजाबफोर मोनदों ना मोनाखै बेफोरखौ गोबां साननो गोनां। सोर माबायदि मदद मोनदों सरकारनिफ्राय, सोर माबायदि मदद मोनाखै, सोरबा मदद मोनदों सोरबा मदद मोनाखैबो जानो हागौ। बेनि थाखायनो जोंनि रायजो राजा एबा सरकारा गासैखौबो जाय दैबानाजों भुगिनांनानै थानाय, दुखु खस्थ'जों सहायनांनानै थानाय बिथांमोनखौ गासै जायगायावनो नायबिजिरहैनानै जाहाथे बिथांमोननो अनसुंथाइफोरखौ होनो हायोब्ला मोजां जायो। लोगोफोर, आङो बेरामि नानिनि भिडिअ आपडेटखौ लानानै फैबाय। मानो होनोब्ला नोंथांमोना गोबां कमेन्टफोराव सोंहरदोंमोन, बुंहरदोंमोन बेमारिया हामगोन ना हामाखै आरो नेक्स्ट पार्टखौ थाबैनो लाना फै होननायखाय आङो दिनै भिडिअखौ आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोननो आं शेयार खालामगोन जे हामगोन ना हामाखै नोंथांमोना मिथिनो लुबैदों। गोबां सुबुंफोरानो कमेन्ट खालामनानै सोंहरदों। गोबां मानसिफोरानो बायदिसिना सोंहरदों। दिनै आं नैबे भिडिअनि गेजेरजों गुसुङैब्लाबो नोंथांमोननो आं फोरमायगोन। मानो होनोब्ला अब्लासो नोंथांमोना मिथिनानै मोनगोन नालाय। लोगोफोर, खोथायानो जाहैबाय दा जोंहा बेमारि नानिया बारा मोजां जायाखै होननानै बुंदों। दा न'आवनो दं आरो दा नैबेयावबो लाबोफिननाय जायाखै। जाय गथ'जों नायजाफैदोंमोन, फाहामजाफैदोंमोन, बे गथ'नावबो दासिमबो लाबोफिननाय जायाखै। मानो होनोब्ला दायो गोबां दुखु होनजायो। मानो होनोब्ला बिस्रानि न'खराव गोबां जाथायानो दासिमहालागै खाराखै आरोना, जानाय जाथायानो। मानो होनोब्ला दा न'खराव सासे नङा सानै, सानै नङा साथाम, साब्रै, साबा ना सयजन जादों होनदों। आरो दुखुनि बाथ्राया बेसोबाव। मानो होनोब्ला जोंहा जाय सिख्लाया एबा जाय हिन्जावसाया बेमारि जाजादोंमोन, बिस्रा न'खरनिनो बिमादैया थांनाय मैयायो गैला आरो नागारलांबाय। बेबायदिनो जाब्रबथाय जानानै बेबायदिनो जानानै आरो जायाखैमोन आरो सिगाङाव बियो, नाथाय जाब्रबनानै बेफोरबायदिनो जाब्रबनानै डाक्टारनावबो लांदोंमोन होननानै बुंदों। आरो डाक्टारनाव हायासैनो, हायैनि थाखाय न'आव लाबोफिननानै दा न'आव मैया थांनाय दिनाव नागारलांबाय आरो बे बुहुमखौ नागारलांबाय होननानै बुंहरदों। आं फनजों रायज्लायहरदोंमोन। बेनिखायनो जोबोद दुखु गोनां बाथ्रा। लोगोफोर, दा मा खालामनो, जेरैखि जायाबाबो जों फाहामनाय राहाखौथ' लाखानांगोन। बुंदों दायो सिगाङावबो गोबां नायबाय होनदों, नाथाय बे एखे खोथाखौनो बुंहरदों होनदों। गामिनि मानसियानो बबेनिफ्रायबा लाबोनानै होफैदों होननानै बुंदों। बेनिखायनो आङो बेखौ नोंथांमोननो दिनै मोनथिनो लुबैनायखौ नोंथांमोननो आं दिनै फोरमायबाय। जाहाथे नोंथांमोना खोथाखौ बुजिनानै नायो। जानो हागौ बिस्रानि न'खराव माबा मोनसे सोरबा मेगन गोसाया
बायदिसिना खालामनानै दोनदों जानांगौ। माने न'आव थायोब्लानो एबा न'नि मानसिफोरानो बायदिसिना जाथाय जानानै बेफोरबायदि जायो होननानै बुंदों। दायो मा खालामनो नोंथांमोन, बेनो दा माने गोबां दुखु गोनां बाथ्रा आरोना बिथांनि न'खरखौ नायहरोब्ला। दा आरो मा बुंबावनो आङो, खायसे सुबुंफ्राथ' फोथायखायानोखा। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोना मा सानदों। आरो खायसे ओरैबायदि मानसि दं, ओरैबायदि गाज्रि मानसि दं आरोना, माने ओरैबायदि जाथावथारै खोथा बुंहरो, कमेन्टफोराव लिरहरो। मानो बेफोरबायदि लिरहरो आं बिदिखौ मोजां मोना। नोंथांमोना नायनो गोसो गैयाबा नायनाङा, आरो नायनो गोसो दङब्ला नाय। आरो बेफोरबायदि गाज्रि साननानै नायनाङा। नोंथांमोना सोंहरनोसो हायो, बुंहरनोसो हायो जे माबोरै जाखो, माबोरै बहानि मानि माबोरै जामारदों, बेफोरबायदि खोथा सोंहरनो हायो। मा नोंथांमोनालाय एसे गाज्रि कमेन्ट लिरहरदों। आं नोंथांनि नामखौ मख'ला, सासे मानसि ओरैबायदि गाज्रि कमेन्ट लिरदों। मानो होनोब्ला बेफोरबायदि रावा जोंनि खुगानिफ्राय माने ओंखारानो आरोना। बेफोरबायदि खोथा बुंहरनाङा। नोंथाङा जे बर' मानसि जानानै जे बेफोरबायदि खोथा बुंनो हायो, आं बेखौ माने जोबोद दुखु मोनदों आरोना। हाय लोगोफोर, नोंथांमोनाथ' आरो दा गासैखौबो मिथिबाय एसेब्लाबो। नोंथांमोना आरोबाव आं बेनि सोमोन्दै एबा बे हिन्जावसानि सोमोन्दै आरोबाव उननि आपडेटखौ आं लाबोनो नाजागोन। मानो होनोब्ला आं खबर लागोन आरोना, हाममारगोना हाममारा। माने न'खराव बुंदों दा, माने जेरैखि जायाबाबोथ' माने न'खरखौ फोसाबनो थाखाय गिदिर मोनसे थांखिथ' लानांगोन, बेबायदि बुंदों आरोना। बिनि थाखाय नोंथांमोना उननि भिडिअखौ नेथ'बानो जाबाय। जेब्लाना आपडेट फैगोन आं नोंथांमोननो शेयार खालामनानै होनाय जागोन। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय।